आफा मामोन बे खर' गाज्रिया अबावबा ओंखारलांलायबाय नामा? दङ आफा जेरावबो थांथ'वाखै उन्दुगासिनो। बिहामजो नैबेखौ लाखि। मानोबा आफा? लाग्रोलाय। आफा एसे बुरजा फैसाखौ आंनो मानो होखो नोङो? बिहामजो आङो नोंनि हालोदखौ नायनानै जोबोद दुखु मोनखांदों। दिनै नोंखौ जुवा थानाय मोनब्ला नोङो एसेबां बेबायदि खस्थ' मोननाय नङामोन। मैया हरनि जाब्रबनाय जाथायखौ गोसोखाङोब्ला आङो जोबोद गिखांनाय मोनो। बिहामजो आं दि मैया माबोरै फैफ्रांखो? आब' जयस्रिया ब्रा ब्रा लाखिथाबाय थादोंमोन आंखौ। आं थाबोफ्लांनाय मोनब्ला मा जागौमोन? बिहामजो बे खोथाखौनो सानैनो आङो हरावहाय हरसे थारला उन्दुलाङाखै। आंनि हारामजादा फिसालानि थाखाय आं दिनै जोबोद रासिंसिं। आफा बे खोथाखौ दा रायखांसै नोङो। आङो बेखौ आंनि खाफालनि लिरनाय होननानै सानना लासिगोन। आंबो दा जोबोद दुखुआव दङ आफा। मा खालामनो? जानानै थांखांनायखौ आं दा बहा मोनफिनबावगोन? बेखायनो आफा दा रायखांसै बे खोथाखौ। नंगौ बिहामजो नंगौ। दालाय दुखु जानानैलाय थांनाय बुस्थुखौ बहा मोनफिनबावगोन? जेखियानो जाया बिहामजो नोङो बे फैसाखौ लानानै डाक्टारनिसिम थांना फैथां। बे आयं सानसुलिखौ लांफा। एसे देहाखौ मोजाङै नायना फैदो। आंनि असैबो फिसालायाथ' बुंब्लाबो बे खोथाखौ खोनासंनाय नंखाया। बेखायनो नोङो सानसुलिखौ लानानै थांदो बिहामजो। जागोन दे आफा। दे बिहामजो दा गाबसै। आं एसे मालिकनिसिम थांना फैनो। दाखालि मावनाय एसे फैसा मोनबावनांगौ दङ। बेखौनो बिना लायनो आङो। जागोन दे आफा। दे थाथ'। आरो खोनासंलाय बिहामजो। औ आफा आं एसे मोनाबोनो हागौ। नोङो दा हस्पिटालनिफ्राय फैयोब्ला हाथायाव हाबबोनानै मैगंखौ लाबोफादे। औ आफा जागोन दे। दाबा थांनानै मालिकखौबा लोगो मोनहैगोन ना मोनहैया? नालाय बेनाबाथाय हगारना मानो बिदि हमफैथो बियो सिरि सिरि फैनानै? हगारना प्लिज हगार। सोरबा नुफैगोन दानो। आं हगारा। दिनै न'आव रावबो गैखाया। आं नोंखौ एकदम ओरैजाय हमख्रबनानै लाबाय थागोन आङो। हगारखाबाय। दानो आइया फैनानै नुफैगोन। दा सिं सिं जाथारगोन ओरैनोबा। हगारदों माने बिदि हमथाय बियो। आरे हेलिना सैथाना मानो इसेबां पेकेट बुंबाय थायो नोङो? गावनि हिन्जावखौ अननाया माबा गोरोन्थि जागोन नामा? नालाय मानो बिदि थायो बियो? गावनि हिन्जावखौ अननाया गोरोन्थि जायाखै, खिन्थु दा सोरबा फैनानै नुफैयोब्ला मा जानांगौ जाखो? हगार। नों आंनि सुथुरसो नामाब्रा? सुथुरखौसो मोनबोफ्लांदों नामाथाय आङो? सानना ला बेबायदिनो। होमबालाय आं नोंखौ हाबा खालामना लाबोनाया ओरैनोसो जाबाय आरोना? आरे आंनि राजा सना, आं दा खामानि मावगासिनो दं। नों नुवाखै नामा? आरे बिदिनो जि खनबाय थानाया बाद दोनथ'। आंजों एसे रमान्स खालामदोब्रा। आंनि इसोर बायदि फिसाय, रमान्स खालामनायनिबो टाइम दङ। टिक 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 माइनावआबो गाबना होदों, खोनादोंना? आरो हेलिना दानि जुगाव बेफोरबायदि गोदोनि जुगनि खोथाफोरखौलाय मानो रायखांबाय थादों नोंलाय? बे टिक टिक टाक टाक टुक टुक टाक टाक गाबनायफोरा ओरैनोसो मिथिबाय। बास नों आंखौ दिनै अननो हो। दाखासो अबावहाय अनफ्लाबाय थादों। देनांबा अनगोन ना अना? आं नोंखौ अनाबा ओरैनो हाबा खालामना लाबोदों आरो जाम्बि। थगायजाबाय बे सारा। हिरिना साला नों आंखौ हगारा होनदों ना? दालाय मानो हगारनांखो?
मानो बिदिब्रा हेलिना नोङो मानो थगायनांगौ नोङो हा मानो थगायनांगौ जे बुंलाय नोङो आङो खामानि मावगासिनो दं नों नुवाखै नामा खामानि मोनना मानो डिस्टार्ब नों होनबालाय खामानि जेब्लाबो खामानि आंनोबोथ' एसे टाइम होदो एसेबां टाइम होबाय आरो मा टाइम नांगौ नोंनोलाय दासो होबावलाय आंखौ अनफ्लाबायदों देनां बेबि मोनबा बेबिखौसो बांसिन अनगोन आंखौ दोननानै बे समाव नोङो बुरैहैसिगोन ना नोंखौलाय मानो अननो आंलाय आंनि गथ'खौसो आं अनगोन दा बेनिखायनोथ' बुंदों आङो दा आंखौ अननो हो उननिया उननि जाबाय थागोन मानो बुजिया नोङो सना जाबाय दे बुजियो आं गासिबो आं थांनोसै गाहायाव आरे नोङो मा जाबाय थाखो थांदो थां दरजायाबो थिं दङ थांदो आंखौथ' नों अननो होखाला आंनि हिन्जाव नंखायाबो नोङो आं नोंनि फिसायबो नंखाया थांदो थां खामानि मावहैदो थां आं जाम्बा बायदि बेयावनो हारसिं उन्दुनानै थाबाय थानोसै आयै सना मासे मोजां खोथा बुंदों नोङो नै टिक होनबावबाय आरोबाव नोंनि बे साला टिकआ मोखौ मोनबा दानो गेब्लेलायनाय होगोन आं नागिरनाय मोनोबासो थादो नोंहा आंहा थांसै गाहायाव आइया आरियानोबा गुजुगासिनो दङ दै गुदुं फुदुंना हैनोसै आङो हिन्जावफोरखौ बिदिनो एसे रागा जोंफ्ला अननांगौलै सनाफोर मानो मिथिगौ गावनि जोनोमगिरि जायगाखौ गारनानै गावनि न'खौ गारनानै गावनि बिमा बिफा बिदा बिनानाव गासैखौबो गारनानै दिनै मालायनि न'आव जेब्ला फैयो अब्ला बियो जेबो गुमुर मिथिया अब्ला बै गुमुर मिथियै समावहाय बिनि फिसायानो बे न'नि गुमुर होनायजों लोगोसे गासै खामानियाव हेफाजाब होनांगौ मानोना गोदान समावहाय बयबो उसुखुथु जायो आरो बै उसुखुथुनि समाव सबसे गिदिर हेफाजाब होगिरिया गावनि फिसायानो बाजै नोंनि जानायखौ आदैया मिथियाखै आरो ओहो सानसुलि खोन्थाथ'वाखै आङो ओमफ्राय बोरैथो बेबायदि जानाय बाजै मा बुंबावनो सानसुलि आंनि खाफालाव बिदिनो लिरनाय खामोन ओंखायनो बेबायदि जानानै होबाय दिनै नाथाय आदाया बहा थाङो बाजै इसां हर जाना न'आव फैयो बियो ना बहायबा खामानि मावहैयो नामा अबाव खामानि मावनो बेलाय खामानिखौनो थिनबाबो मावा न'आवबो थाया मिथिया आङो बहा थाहैयो मालाबा तास गेलेनायसो खोनायो मालाबा जुवा गेलेनाय खोनायो मा खालामोथाय जेबोखौनो मिथिया आङो बाजै नोंनि खोथाखौ खोनानानै आइ आरो आब'मोनहाबो जा दुखु मोनदों आदैयादि दिनै एसेबां बेबायदि गाज्रि हालोदाव नोंखौ गारै नोंखौ हारसिं दोननानै बाहेरायाव थांबाय थायो आरो जोंनि आफायाथ' मालाबा रायनोसो होनना बुंगासिनो दङ बेखौ सानसुलि नोंसिनि दाया रायबाबो बुंब्लाबो बिनि मोदोमाव जेबो बौला बियो खोथाफोरखौनो दानगारजोबोसो गासिबो दा मावगोन होनैनो सानजौलायलाङो मालाबा बन सिननो थिनो आङो बनबो सिना आंनो सिननानै ओंखाम ओंख्रि संफिनलायनांगौ आयु बाजै आं नोंनि खोथाखौ खोनानानैनो गिखानायसो मोनखाबाय आङो संसार जाब्ला एसेबां खस्थ' सोलिनांगौ ना बाजै खस्थ'खौथ' नोङो मावखानांखागोन सानसुलि मावाबा आरो दोखो होनजाबाव नाथाय आङो दा बिहौवा मोजांखायसो बिखुनजोआबो मोजांमोन बिनानावफोराबो बांद्राय एसेबां बायदि नंद्रायामोन नाथाय गावहासो बोरै बेबायदि जाखोथाय बिदिनोहाय बाजै खायसे हौवाफोरा मानो एसेबां गावनि हिन्जावखौनो आलाय सिलाय खालामोथाय ओमफ्राय बाजै दा मा डाक्टारनाव थांना फैफिनसै औ सानसुलि डाक्टारनो देखायनानै चेकआप खालामजाना फैफिननोसै थुदो बाजै होनबालाय सानसुलि नों फैनायखौथ' नोंसिनि नुखादों माबा मोनसे सोङोब्ला खोन्थाथ'नो नाङा दे जागोन दे बाजै दसे जिरायथ'दे आं दख'ना गांस्लायहैग्रोनि जागोन बाजै दे आयु दुनियायाव बायदि रोखोमनि मानसि थामारो आंनि हौवायाबो देनांहाय बेदि जायोब्ला बेखौदेन हगारथारालां सानसुलि फैदो थांनोसै बाजै हिन्जावनि फिसायाल' मानो एसां खस्थ' मोनो हो न'आवबो खामानि माव थोजासे खामानि मावाबाबो रायजा बिमा बिफाजों दोखोनो आरो हाबा जाखांनायनि उनावबो खामानि मावाब्ला रायजाबावदो बिहाव बिखुनजोजों दोखोनो फिसाया मोजांबाथ' मोजांसै मोजां नङाबाथ'
बाजै नोंनि बायदिनो जाहैसिगोन। दा बेफोरबायदिखौ साननानैनो बाजै आं हाबाखौनो जानो बिराद गिखानायसो मोनबाय। माथो खालामबावनो सानसुलि, बेफोरो गासैबो इसोरनि मायासो। हाबानि समावहाय जाय समायखिराखौ लाहैयो, हौवा आरो हिन्जावा सानैबो अनलायनानै सुखु दुखुनि समावहाय हेफाजाब होलायनांगौ होननानै बेफोरो गासैबो नंखायसो जाजोबो। मानो बिदि थायो न' बाजै? थ'दो सानसुलि थांना फैनोसो मा बारनो। थ' बाजै थ'।